Hi guys, welcome back to my channel. Ang channel nontonमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैहाय सानडे ओमफ्राय एसे आउटिंआव थांनो नागिरदों जोङो लोगोफोरजों ओमफ्राय नै आंनि हासबेन्डबो दङ दायो आंनि लोगो सासे दङ बेखौहाय पिकआप खालामनो थांगासिनो जोङो बियो देलायनानै दङनो दायो लायनो थांगासिनो थुदो आङो जेसे हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै लोगोफोर स' नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय बेंटल गेटआव लांफैदों नै लोगोखौ बेंटल गेटनि दायो रेडि जानानै दङ होनदों खिन्थु जाथारना जायाखै थिखांहैनोसै आरो बेखौ सौफैबाय नै सौफैबाय थाइबा एसे लादेरनांगोन बिसिनाव थाइबा ना जोंनाव एसे लायदेरबावनोसै खाजि जों साथामल' थांग्राया आंलाय हारसिंसो सोरबा थांबावला तुलिमायालाय थाङोनो माथो सानैबो दायो सासे थिखांखांबाय ओमफ्राय लायबावनांगौ दंबावो थांगासिनो जयना बाइकसो लानोसै नो रावबो गैयिखाय बेंटल गेटनिफ्राय फैफिननानै डिसि अफिस लामा मोनफैफिनलायबाय नै लोगोफोर दायो जोङो थांगासिनो लाइभआवनो माखासे लोगोफोरखौ नेगासिनो नै माखासे दंबावो गाखोबावनांगौ ओमफ्राय दाबो ओंखारबोआ बिसोरो न'निफ्रायनो फैबाय बिसोरबो गाखोबाय नै दायो जोंहा थांनांगौल'सै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो रायलायबावैसै ओमफ्रायो मेंलायलायबायना दायो जों बाव मानि थाखाय थाथ'दों लोगोफोर मानो होनबा आंना हौवाया बैयाव गाइखेर लायदों आरोना गाइखेर ओमफ्राय गाइखेर गोथां मोनो बाजारावहाय ओमफ्राय साबेसे थोगोनदां सेरसे लाबा बेल'सैमोन माथो मेथाइसो लाबोलायबाय नै हौवाया गाइखेर लानानै फैयो आरोना आंना चक्लेटखौलाय हारसिं जानो ना मा जानांगौ फैसा खुस्रा गैयिनोमोन एलायथो आं सानखादों नै गाइखेरखौ लाबोबाय लोगोफोर दा माने थांगोन आरोना अबाव थांगोन बेखौबो मिथिया थांगोन ना थाङा थांसै दायो न'नि उनावसो ओंखारदोंलाय दायो पार्टि जालायबाय जोङो नै देनजिल जिथु गासिबो थाइजौ सोबाय नै थाइजौ फानलु खाबाय नै न'आव फैनानै जिनो गोमोन थाइदों बेयावहाय नै बेयाव खानो नायनो हागोन लोगोफोर जा गोमोन माखासे प्लास्टिकआव सोबाय नै थाइजौआ बेखौ लांफैदोंमोन माखासे लाबाय लोगोफोरनिखौ ओमफ्राय दायो बेखौ बिबार जि मोजां बारदों बिबारा जि मोजां बारदों गलाब बिबाराबो नै गोजौजों खेबगोन ना थिउ नांबावगोन आंबो ओंखारसै थावसोनो फैबाय नै जोंहा गारिनो दै लोंहोनोसै एसे दहायनि सिब्लानाय एक्टरा फैनोमोन लोगो मोनफिनबाय नै बे एक्टरनि थाखायनो जि बिथांमोना सानफ्रामबो फिथाइखौ क'क्राझार थांगासिनो नै दायो जोङो स्पिड ब्रेकाराव बाज्ल'नो रेडि जाबाय थांगासिनो बायराव मेरला जायगा हासिनो हनै मोनसे बाज्ल' जेनबाय दा एबार मोननै नैबेजों मोननै स्पिड ब्रेकाराव बाज्ल'नो रेडि जाबाय जोङो दायो कारिगावनिफ्राय आरो क'क्राझार थांनाय लामा हाबबाय
थांगासिनो सानलांसै एबार खयथा जामारो मेगि लानो होन्दोंना सिम्पोल मेगिखौनो लानोसै नामा माबायदि मोनजागोन लालाबायदो सिम्पोल मेगियाबो लाजायो मेगि जानो लांफैदों नै जोङो एवनानै जाहैनो नैलाय बियो लानोसै सिम्पोलानो साबेसे मोनदों साबाना मोनब्रै दं बेयाव थोयोलै आरामसे लाबाय नै लाबाय मेगि एवजाहैनोसै मा मेगि लाबाय मेगि मोनफैबाय बैयाव जिरायनोसैना ओंखायनोथ' सिथ्लायाव दैयालाय नोगोर राननानै नाव सालायथ'जानाय नङादां दा सालायोथ' मोनफैबाय Dheer Beel Ini beau kotor lah. Kento, ini. Dah, beau lah pada. Dah kerana. Kamu nak aku mana kerana tu bila mah. Ini beau kotor lah. Oh, kesan mana ni? Beau fina ni. Kiblet. Deh, salah pada biau. Anak helmet dah bising dah nak bunuh apa? Polis. Hah? Siapa mana? Mana aku? Kana sini ada. Muna mesti nang bini garia. Biau nanda sandung gay kaya. Keberja. Gila biha ada mau rasa buat kari kena ni. Baca angku, ang bisbang samsungnya hayu biko kan nane. Nebe, saya bahai. Boleh saya utang nak kedeng dia, belum nak kedeng. Amsang ukah baru utang. Ini beja kawasan langsung. Terus swimming kalau utangkan deh. Nengkang mana naik lang baca ada. Nebe, nudung thang. Jom kai naik. Nơi chúng là zagra happy zabi Maggi unan janche. Kari ada nanti. Kari ni kau ni mobile dong. Mobile black color ni. Gas nang dah sebut sedang dia gas sedang. Yes. Dah sebut sedang. Amrai ni biko zagra si jeng bohoni. Hai besa jeng jan thakai amrai be Maggi. Bau gas sedang mana. Sabat bala abdun na lawa kaya. Bosan lang una bil sana ko. Deh ban. Itu kumai sebi betul. Kendra Lemsar nam. Gumia mahajan kayaknya sih nak budi Kendra. Dia anak Kendra mahajan kayaknya. Bibi nani je breakfast huए मजा ना मुझे. Ang ni हमरे शिवे रे हफ्ते के खाते. Kemari buku ya? Sugar banegasini. Amrai jeng dah neko hanesai. Aku kep dia nak. Kintu video aku menlanglai lah. Menlanglai ah. Kau pakau ni se. Bye dari negasi no nang kamu hanai lang deh tu. Saya buat sebelum karena buat aram. Iya, usir kuai. Maggi. Teng
땡기 होनना दे मोसादो दे आं दहाय मम' होननाय लोगो लोगो आं मोनजाया साननानै दहाय खोन्थानांगौमोन आंनो मालायखौ मोजां जाबाय नै आं इयावबो खेबदो बुरजा ना मबाइलालाय मालायखौ अबेजों सोरखौ मोजां खांबाय र' बेखौ जाथ'ना दे रायजोफोर आंनि माबाया मेगि ओमफ्राय मम'आबो मोनसेल' ओमफ्राय मम' पेकेटआव दंबावो ओइलाय आया ओइलायसो होनदो ओइलाय मा लाब जाखो मिरामिसनि माने आंसो आं एसे मोजां सुबाय थिगसे ओमफ्राय मेगि जाखांबाय आं बेना मिरामिस नालाय बेना एक्सट्रा संबावनांबाय आरोबाव नै दायो थाइजौ लागायगासिनो खाथियाव लाब्रा एसे थाइजौखौबो देखाय साखिनोसै आङो दे गोरलै नोंना जादो बुरजा जाबाय गावबागाव प्लेटावनो ला बोराय बुरि थाइजौ खाजि सेल्फि लादों नै मालाय थिगसे जागासिनो गोदैथार गोथावथार र' बै सामस गिदिरा जाबाय जेबो नङा भिउआनो बेबायदि बरिया ओमफ्राय नै बेयावहाय जागासिनो नै वाव पिकनिक मिनि पिकनिक ओंखामनि पिकनिक नङा बियो होनदो खाजि थाइजौ खाजि मेगि लाबार गामलायाव जानोसै नै गामलायाव लोगोफोर जाग्रोनोसै माने आंनो माने फार्स्ट मोनलांगोरगोन बिदि अके नै जोंना गुमैया सारायनायजों लोगोसे अर सायदोंनो बिथाङा ससमा गानदोंमोन ना रंजालि र' नोंनिखौ मोजां लाथ'वाखै र' दे अके उन्दुलायनानै साहा फुदुङो जोंना बिथाङा फुदुं गुमाय फुदुं सासेया हनै दे गुमाय दे मोजां सुना हो दे अरा दे गुमाय दे मोजाङै सु दे बेखौ हरलाय देनजिल बेनो स्पिकार बेखौसो गान बैखौ गानलाय बैखौ बे साहा फुदुंनायाव एसे माबा जानायनि प्रटेक्सन औ रंजालि गानना होलाय रंजालिया साहा फुदुंदों नै दानालाय बारा खुसि जाग्राफोर नै जोंना साहा फुदुंदों बिथाङा बाजै साहा फुदुंदों बे बाजै गोथाव फुदुंदे साम'से जगेनखौ होलाय सुइमिं खालामदो सुइमिं दे सानस्रिलाय गुमै माबाखौ हरजोब प्लास्टिकखौ हरजोब बेनो ओइ गुमै सानस्रि आखाइ हो गुमै सानस्रिलाय गुमै जोंहा चिरांनिफ्राय साहा स्पेशलिस्ट फैदों फुदुंग्रा जा गोथाव जाखासिगोन गोबोरबाय अरा सानस्रिनो थांनो नागिरदों बियो ओमफ्राय जोंना साहाया मा जाखो दे आंखौ रिल खेबदो ओइ नागिना ओइ साम'सा बोरो साम'सा सानस्रि हैदो थांनो सामस होबाय दां दुलिया माबा गार जागोनलै सच्चु जि मोजां औ जोंदों फिस जोंदों ओइ अरा गोमोरबाय दां जगे साया थावनाय नङा बिदिबा ओइ गाहायाव फैबाय आं गिबायसो हनै लबारा खामगासिनो इन्जिनियारखौ खेबलै इन्जिनियारखौ फाग्ला माबा गजोबबाय गजोबबाय नङा आरो थांजानो सिगिनांगौ
गाजोल थाबा मा जागोन दे आङो सेन्देल गानालासिनो माबादों खोमोरबाय नोङो बे बुस्थु गजोबबाय नो मा खामबाय लबारा बेसो खामगासिनो नामा बेखौ साइड खालामनो रोङा खोमा माबायालाय माबा लाइटारा केन्डेल बायदि हनै खोमोरदोलै माने बे खामबायना हनै बेखौलाय मानो जाखो मानो सलायजोंथ' सुखांजायोना बे जाबाय होनसोफिनसै माबा मोनसे डिफेक्ट जादों थाबायलांबाय था आंनो फिसिगोन थांनाय हैना फैदो खोनाबाय बथलावबो लांफाखा माबा बोरैबा मोनगोन दे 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 बिस्कुट दंबावोथ' बिस्कुट दङ बोरमानि दरल' जाखादों मैयाबो बांद्रायगोनदां बांद्राया थोयो साथामल'सैसो साब्रै जाम्बा बिस्कुट ए मख'दो नङाबा दलि सानायाबो दंलाय दङ जिथु सानायावलाय बैयाव दङ रे बैनि कारपेटाव साफात मोनजाबाय बुजायालै आया आयै खामानि बारायनानै होयो आं थामथा जाखाबाय जाबाय जा गोथाव जादों दा जाय जायनो सिनि नांगौ लागायना आरो बेयाव मानो दोनदेरखो नाय फैथिया बैदा आंनि मोनसे जाबाय जाबाय फट' दिन्थिलां बेखौ मोनसेल' नांखासिगौ मेला दंबावो नों लोङो फैखोना लोङा जायो नामा नङा बेयो मानोमोनलाय र' र' दिन्थिलांनो खाब मोनसे हरलाय जोंहा ओइ लोङा लोङा लाजिबायसो नामा सोरनोबा नांबावगौ बुंले नंगौ नांबावगौ जोंहासो लोगो मोनफैला बयाव लोंदो जा जोंहा मोजांसो मोनदों लोगो मोननानै सानि टाइम जालांसिगोन बे अखाया आंखौ फिसिनो हाया हरदो नाफोरनो नङाबा बेयाव गालांसै माफोर जायो अखा थाइफ्रिबाय दायो लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय जोङो थांफिननोसै जोंना पिकनिकआ जोब्बाय दिनैहाय बेयावनो ओमफ्राय आं भिडिअखौ गोलाव खालामला बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै गारलां स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय दे बयबो होनदे लाइक खालामनानै खालामजोब साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय